दा फैसिगोन लथास पि नार्जारि। लथास पि नार्जारि। फरायसाफ्रा जायफ्रा बिजाब फरायो, मेगाजिन फरायो, बिथांखौ सिनायखायोनदां। बिराद गोरा गोरा खन्थाइ लिरो। दा आवरायसिगोन बिथाङा। ये स्पेशल गेस्ट है, इसीलिए चीफ गेस्ट नहीं आने से भी सेशन स्टार्ट हो गया। खुलुमबाय बयनिसिमबो। नोंथांमोन बयनिसिमबो आं सानजौफुनि गोजोन हामलायथि जासिहरबाय। आं लथास पि नार्जारि। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांबाय। खन्थाइनि मुङा जादों खारि बुथुमफैदों गामियाव। फोरबोआव थैनायनि खारि नागिरफैदों गामियाव, गोसोम गाबनि माफ्लार लानानै। लोगोसे आखायाव दङमोन थं गैयै गोबांनि मुं आरो खायसे लांदां आद्रा खाखोरफोर। सैमा सोंख्रावनायजों गिलु बालु महर लादों आरो सुबुंनि बानायाव फंसेल' सोंथि सिखारदों। सैमा सोंख्रावनायजों गिलु बालु महर लादों आरो सुबुंनि बानायाव फंसेल' सोंथि, सोर बिसोर? मा लांफैदों? मानो फैदों गामियाव? थैया गोजा गाबनिब्लाबो, थैया गोजा गाबनिब्लाबो बेयाव आबुङै होनाय मोनथायफोरा बासख्ल' जानायसो। मैजायाव गोग्लैदों खर' आरो सोलेरनि गुबुन गुबुन थुख्राफोर। मैजायाव गोग्लैदों खर' आरो सोलेरनि गुबुन गुबुन थुख्राफोर। वालाव सैनानै दोननाय गोजाम सावगारिफोरा खुगाजों ओंखारनाय मोनसे एम्फौसो। वालाव सैनानै दोननाय गोजाम सावगारिफोरा खुगाजों ओंखारनाय गुबुन मोनसे एम्फौसो। अरा दा अरखौ नागिरदों। दावहानि थाखाय दा दावहा जादों। अरा दा अरखौ नागिरदों। दावहानि थाखाय दा बेयाव गले गले दावहा जादों। उखुन्दै खुदों सोदोब गैयै बमानि, जेराव बायब्रु जिउफोरा मोखां गैयै फालांगि खालामनो रायज्लाय जादोंमोन, दाम दर खालामै खालामै। रोजासे खुवायाव सोमहाबनाय बिसोरनि गुसुथियाव जोबथा हांनि थाखायबो रैखाथि गैयामोन। रोजासे खुवायाव सोमहाबनाय बिसोरनि गुसुथियाव जोबथा हांनि थाखायबो रैखाथि गैयामोन। हिन खालामजानाय बे बरादखौ सोर हरो? हिन खालामजानाय बे बरादखौ सोर हरो? मानसिया ना इसोरा? बाराव बिरथिंनाय थाम्फैफोरा ज' जादों सहसेवनाय नागिरै नागिरै। बायदिसिना सल' थानाय बिजाबा बिसिख्लाब जादों जिउ गोनां सानस्रियाव गाब मोनजानो गिनानै। थं गैयै आबौनि लावथिया थुग्रोम थुसि फिसा बानानै जिउ गोमानाय आइजोनि दख'ना रुबैयाव थाबथादों। थं गैयै आबौनि लावथिया थुग्रोम थुसि फिसा बानानै जिउ गोमानाय आइजोनि दख'ना रुबैयाव थाबथादों। बेयाव बयबो होख्रावदोंमोन। बेयाव बयबो होख्रावदोंमोन, जानांगौ रैखाथि सं दाननानै, जानांगौ रैखाथि सं दाननानै। फोथायनाय फोथांनायाव सैमा दादुरा जानाय बादि। सालायाव बाथ्रा बुंदोंमोन बिसोर। आखाइनि घड़ी सोलायनो बेसे गोबाव, आखाइनि घड़ी सोलायनो बेसे गोबाव। बेखायनोथ' बेयाव थै बोहैयो गाथोन संदाननानै, बेखायनोथ' बेयाव थै बोहैयो गले गले, थैनि गाथोन थैया संनानै। बदनाम जानाय गामियाव दा अर जोंदों ब्लाव ब्लाव, बदनाम जानाय गामियाव दा अर जोंदों ब्लाव ब्लाव। सोरनिबा गोरबोनि अर, सोरनिबा सोलेरनि अर, सानथ्र'हायै थरथिंनि मोदैजों अरखिफोरा खोमोर जायाखै। बदनाम जानाय गामियाव दा अर जोंदों ब्लाव ब्लाव, सानथ्र'नो हायै थरथिंनि मोदैजों अरखिफोरा खोमोर जायाखै। सोलेरनि गिदिर बेगेंफोरा मेगनाव गिथाव बाथाव जादों, थुखथिंदों गामिनि हायाव। उन्दै हौवासाफोरा बिमानि दबायाव उब्रेदों जाथायनि जेबो गुमुर मोनैयाव। उन्दै हौवासाफोरा बिमानि दबायाव उब्रेदों बिसोर जाथायनि जेबो गुमुर मोनैयाव। बियो जागायजेननायल', दाबो दावहानि जेबोआनो जायाखै। बेनोथ' जिउ, बेनोथ' जिउ। नाथाय बिसोर नुदोंमोन सानसेखालिनि सिमां, नाथाय बिसोर सिमां नुदोंमोन सानसेखालि, जेराव गराइ गारियाव गाखोनानै फैथिं, जेराव गराइ गारियाव गाखोनानै फैफिनदोंमोन जों बयबो अखाफोर गैयै हराव लांथिया जानानै। बिसोर सिमां नुदोंमोन सानसेखालिनि, जेराव गराइ गारियाव गाखोनानै फैफिनदोंमोन जों बयबो अखाफोर गैयै हराव। फोरबोआव थैनायनि खारि नागिरफैदों गामियाव गोसोम गाबनि माफ्लार लानानै, लोगोसे आखाइयाव दंमोन थं गैयै गोबांनि मुं आरो खायसे आद्रा लांदां खाखोरफोर। सैमा सोंख्रावनायजों गिलु बालु महर लादों सुबुंनि बानायाव फंसेल' सोंथि, सोर बिसोर, मानो फैदों, गामियाव मा नागिरफैदों, सोरनि थाखाय? एसेनोसै, गोजोन्थों। साबायखर लथास पि नार्जारि। बिराद गोथौआव हाबनानै दांग्रोमनांगौ बिथांनि खन्थाइफोरखौ। बेबादि खन्थाइ सोरजिनायाव बिथाङा जोबोद आखाइ दङ आरो जों बेबायदि लिरलाबायनोबो हाया, हाया आरो आङो, जोंथ' नङा, आं हाया। बिराद नि ओंथिखौ दानिया।